नामा थाख्लाय दिनैलाय मानो जिउनावनो नाङा मोनथारखोब्रा आङो एसे मोजाङै दामना होलाय मा जानला मानला दामबाय थाखोब्रा नोंलाय हाब मा फाग्ला मेथाइ खनबाय थाखोब्रा नोंनि मेथाइखौ दामै आखाइसो साजोबलाय लांबाय आरो आंखौसो माबा दामनो रोङा होनदों नों रोङाथाय रोङा बे आब' मिथिनो हगारना होदो मालाय होखावगोन जानाय नंलालै बे फाग्लाफोरजों सब समायावबो माबा नांलायनायल' बिसिनि कालसारावबाथाय ओंखारनो बाथारबाय आं दे आब' मिथि बे फाग्लाफोरजों जानाय नंला नोंनो एसे होखावना होदो बे फाग्लाफोरा बेबायदिनोसै दे बिदिबालाय दोंसे होखावनोसै आङो मोजाङै दामना हो आगै गेमस्रि थाख्लाय नोंबो एसे मोजाङै लागायना हो नोंखौनो नेनो हायियाव गुबुनजों खारसनहैबाय एसे गोरोन्थि जाबाय बायदि मोनबायलै आङो आगै गेमस्रि बे फाग्लाखौ गारबोनानै बोरैबिसो मोनखांफिनहरबायलै आङो बे आंनि मेथाइ खननायजों लाब गैया मिथियाखै बे फाग्लाखौनो गोसोखांहरबाय थायो नामा नोंलाय दायो हाबा जाफैखाबायना बेखौलाय माथो गोसोखांहरबाय थानांगौ बेफोरबायदिया बे बुहुमाव जाफ्लेबाय थाखायो आंबा गोदो खथ' सिख्लाफोरखौ माबायदि थगायबोखो आंसो दङ जानोबो हामारगौ बायदि मोनदों आं नायनानैथ' फाग्ला अनिलखौ हिनजाव सिख्ला बोग्रा बायदि नुखायो फाग्ला सुवारखौ आच्छा मिथिस'ना गाबोनफोर लालायनोसैदांलै दिनै दोनथ'नोसैदां अनिलागै दिनै खनसेयावनो फोजोबनानै थांखानोसै बायदिसो मोनलाय लांबायमोनलै आङो